खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ गासै BTRनि थाखाय मोनसे गोसोखांथाव सान। आसाम केबिनेटआव बांसिन बर' सुबुं अनजिमा थानाय गं 19 गामिफोरखौ बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव सोफादेरनो थिरांथा लादों। मैया जानानै थांनाय आसाम केबिनेट मिटिंआव आसाम सरकारखौ गोबां थिरांथाफोर लानायखौ जों खौराङाव मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गेदेमा बिथांनि आफादगिरिनि महरै दैदेननायाव आसाम केबिनेटआ बांसिन बर' सुबुं अनजिमा थानाय गं 19 गामिफोरखौ बड'लेण्ड हायुङारि ओनसोलाव सोफादेरनो थिरांथा लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि रिपर्टआव मोननाय बायदियैब्ला सिगाङाव गं 41 गामिफोरखौ सोफानाय जादोंमोन आरो गं 19 खौ दाजाबदेरनो थालांदोंमोन। मैया केबिनेटआ बैफोर गं 19 गामिफोरखौ BTRआव सोफादेरनो गनायथि होदों, जाय बेखौ 60 खालामबाय आरो लोगोसे बेबादिनो जारिमिनारि BTR गोजोन गोरोबथा 2020 नि दफाफोरखौ आबुं खालामनो गनायथि होबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे थिरांथा लानायनि थाखाय BTRनि CM प्रमद बर'आ मानगोनां गिबि मन्थ्रि आरो गासै केबिनेटनिसिम BTRनि गासै जौगानाय आरो गोजोर जौगाथायनि फारसे गोख्रों मददनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। नैथि खौराङाव दङ आसामनि गोबां जिल्लाफोरा मिनि बांलादेशआव सोलायदों। बेखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा। मैया गुवाहाटीनि श्री श्री टंला सत्रनि नब्लाङाव गोदानै लुफुंनाय भकतगृह तिथिसाला बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बेरफ्रुसार खौरांखौ फोरमायो आरो बुङो दि आसामनि गोबां जिल्लाफोरखौ सिगांनिफ्रायनो मिनि बांलादेशआव सोलायनाय जाबाय आरो बेफोर जिल्लाफोराव हिन्दुफोरनि अनजिमाया लासै लासै खमायलांगासिनो दं। बेखौ नोजोर होनो गोनांदि आसामाव हिन्दुफोरनि अनजिमाया थांनाय माखासे बोसोरफोराव जाफेरै हाराव गाहायाव फैगासिनो दं। गिबि मन्थ्रिया बुंदों, थारैनो बांलादेशनिफ्राय थाद'नाय गैयै हाबफैनाया बोसोरफ्रोमबो गाहाय आसामनि जिल्लाफोराव मुसलमानफोरनि अनजिमाखौ बांहोगासिनो दं। बे आयदानि सायाव गोबां खेब खौरां लाखांनाय गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया मैया बांलादेशनि बावैसो जालांनाय थासारिखौ नोजोर होनानै बुंदों, दिनै बांलादेशनि थासारिया गोबां बिथिंफोराव नुजाथिदों। सिगांनि समाव बांलादेशआव 35% हिन्दुफोर दंमोन, नाथाय दिनै नसुंसेनि हादराव हिन्दुफोरनि अनजिमाया 8% सिम गाहायाव फैबाय। हादोराव हिन्दु मठफोरखौ गाज्रि रोखोमै सिफायनाय जादों। जुदि जों आसामनि बरपेटा आरो धुबुरी जिल्लायाव बे आबहावाखौ सानना लायोब्ला फैबाय थानाय समाव गिख्रंथाव जानो हागौ। धुबुरी जिल्लायाव 12% हिन्दुफोर दं। बांलादेशआव जेरै 8% हिन्दुफोर दं, बेबादिनो धुबुरीयाव 12% हिन्दुफोर दं। बेबायदिनो बरपेटा जिल्लायाव 30%, मरिगाव जिल्लायाव 35% हिन्दुफोर दं। थामहिनबा आसामनि मोनसे फिसा बांलादेश जिल्ला सिगांनिफ्रायनो लुजाखाबाय। बेफोर जिल्लाफोराव हिन्दुफोरखौ खालि सोरखार, पुलिस आरो रौनियाफोरखौ गिनायनि थाखायल' गाग्लोबनाय जायाखै होनना फोरमायदों। बे बिथिङाव 2021 मायथाइनि सुबुं सानखोनि खारिआ बांसिन बिथिंफोरखौ रोखा खालामदों। 2011 मायथाइनि सुबुं सानखोनि बायदिब्ला आसामाव 9.23% आरो बांलादेशआ 13% गाहायाव फैदों। बिनि उल्थायै मुसलमानफोरनि अनजिमाया बांदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ दिल्लीनि तीज हजारी बिजिरसालिनि खथायाव 21 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ उखिलआ जिनाहारि खालामदों। साहा दिल्लीनि तीज हजारी बिजिरसालियाव सासे 21 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि चेम्बाराव सासे उखिलजों जिनाहारि खालामनायनि अजद दैखांदों। बे जाथाया 27 जुलाइआव जादोंमोन आरो 30 जुलाइआव FIR होनाय जादोंमोन। गाग्लोबजाग्रानि बिबुंथिनि बायदिब्ला उखिलआ बिथांजोखौ साख्रि होनायनि मुङाव 27 जुलाइखालि गावनि चेम्बाराव लिंहरदोंमोन, नाथाय बिनि सोलायै बिथाङा बिखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन। आइजोआ दाबि खालामदोंमोन दि उखिलआ बिथांखौ हुमखि होदोंमोन दि जुदि बियो जाथायनि बागै सोरनोबा फोरमायोब्ला गिख्रंथाव फिथाय मोनगोन। बिथांजोआ बेखौबो अजद होदोंमोन दि बिथांनो 1500 रां होनाय जादोंमोन आरो ओंखारलांनो थिनदोंमोन।
बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला आइजोआ गावनि बिमादैनो खोन्थादोंमोन, जाय उनाव पुलिसनि खाथियाव थांदोंमोन। मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आमजुलि भिसिडिसिआव गोदान अंगनबादि केन्द्र आरो लामा बेखेवदों। ओनसोलनि थाखाय मोनसे मख'जाथाव जौगाखांनाय। मानगोनां डिपुटि सिएम श्री गबिन्द चन्द्र बसुमतारीया मावख'आरि महरै उदालगुरि भैरबकुन्द बियाबाव 1 नं आमजुलि कल'नि अंगनबादि मिरु आरो ढिबिस्टिनिफ्राय आमजुलि भिसिडिसिआव थानाय कुन्दरबिलसिम थांनाय लामाखौ बेखेवबाय। गोदान अंगनबादि मिरुनि थांखिया उन्दै समनि सोलोंथाइखौ बांहोनाय, ओनसोलाव उन्दै गथ'फोरनि सावस्रि आरो जौगाथायनि थाखाय गोनांथार हेफाजाब होनाय। बेखेवनाय फोरबोआव गोबां गेदेमा सुबुंफोर आरो जायगानि नोगोरारिफोरा बाहागो लादोंमोन। बे जौगानाया सुबुं समाजनि थाखाय मख'जाथाव मुलाम्फा लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों आरो जायगानि सुबुंफोरा बिबानगिरिफोरनो गावसोरनि नाजानायनि थाखाय साबायखर बावदों। बाथि खौराङाव दङ पेरिस अलिम्पिकआव इन्डिया हकी टीमआ ब्रन्ज मेडेल देरहानायनि उनाव हकी इन्डिया, पान्जाब आरो ओडिशानि गिबि मन्थ्रिफोरा नोगोद रां बान्था फोसावदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला हकी इन्डियाया बृहस्पतिबाराव पेरिस अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहानायनि रंजानायाव हौवाफोरनि हकी टीमनि साफ्रोमबो सोद्रोमानि थाखाय 15 लाख रांनि नगद बान्था फोसावो। लोगोसे हेफाजाबगिरि मावफारियानि साफ्रोमबो सोद्रोमानि थाखाय 7,50,000 रां बान्था फोसावो। टीम इन्डियाया बृहस्पतिबाराव पेरिसनि यभेस डु मन'इर स्टेडियामाव ब्रन्ज मेडेल प्ले-अफआव स्पेनखौ 2-1 जों फेजेननानै फारियै नैथि खेबनि थाखाय अलिम्पिकआव देरहानो हादोंमोन। ओडिशानि गिबि मन्थ्रि महन चरण मांझीआ रायजोनि डिफेन्डार अमित रहिदासनि थाखाय 4 कौटि रांनि जर'खा नोगोद बान्थाजों लोगोसे साफ्रोम गेलेगिरिनो 15 लाख रां आरो हेफाजाबगिरि मावफारियानि साफ्रोम सोद्रोमानि थाखाय 10 लाख रां बान्था फोसावो। बेराफारसेथिं पान्जाबनि गिबि मन्थ्रि भगवन्त मानआ रायजोनिफ्राय फैनाय हान्जानि साफ्रोम सोद्रोमानि थाखाय 1 कौटि रांनि बान्था फोसावदोंमोन, जेराव केप्टेन हरमनप्रीत सिंह, लेङाइ केप्टेन हार्दिक सिंह, टकिय' 2020 नि केप्टेन मनप्रीत सिंह आरो गुबुनफोर दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। द'थि खौराङाव दङ गोजाम सरायघाट दालांखौ फाहामनायनि थाखाय बन्द खालामनाय जागोन, ट्राफिक होबथानायफोरखौ फोसावबाय। सरायघाट दालांआ एनएफ रेलवेजों फाहामनाय खामानिनि थाखाय 10 आगस्तनि हरनि 10 रिंगानिफ्राय 11 आगस्तनि फुंनि 6 रिंगासिम हान्थामेलानि थाखाय बन्द थागोन। हेंथाफोरखौ खम खालामनो थाखाय आसाम पुलिसआ गुवाहाटी आरो कामरुप गामियारि जिल्लाफोरसिम सौहैनाय फालांगियारि मटर गारिफोर आरो ट्राकफोरनि थांलाय फैलायखौ सामलायनो बिथोन होदों। 10 आगस्तनि मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय गवालपारा, नलबारी, बाक्सा, बरपेटा, बजालि, दरं, चिरां, कक्राझार आरो धुबरी जिल्लाफोराव मुवा बेसाद रोगाग्रा गारि आरो ट्राकफोरखौ बन्द खालामनाय जागोन। मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय सनितपुर, नगाव आरो मरिगाव जिल्लाफोरनि गारिफोरखौ होबथानाय जागोन। बेनि अनगायैबो गोजौ आसामाव थांलाय फैलाय खालामग्रा गारिफोरखौ हेंथाफोरनिफ्राय बारग'नो थाखाय गुबुन लामा महरै कलियाभमरा आरो पन्चरत्न दालांफोरखौ बाहायनो बोसोन होनाय जायो। बे ट्राफिक होबथानाया 11 आगस्तनि फुंनि 6 रिंगासिम एबा फाहामनायनि खामानि जोबजासिम गोहोम गोग्लैगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ करिमगन्जआव 115 कौटि रांनि ड्राग्स हमदों, 4 हमजादों। मैया आइजिपि पार्थ सारथि महन्त आरो करिमगन्जनि पुलिस सामलायगिरि पार्थ प्रतिम दासनि दैदेननायाव मोनसे जथाय अपारेसनाव आसाम पुलिसआ करिमगन्ज जिल्लानि गंसे ट्राकनिफ्राय 3,50,000 याबा टेब्लेट आरो 1,300 किल'ग्राम सन्देह गोनां हेर'इन हमनो हायो। ट्राकनि बिगोमा, सालायगिरि, लोगो सालायगिरि आरो गुबुन सासे सुबुंजों लोगोसे 4 सन्देह गोनां लांखारग्राफोरखौ खानाय जादों होनना खौरां बिजोङाव रोखायै मिथिनो मोननाय जादों। जाय बिथांमोनहा सानफ्रोमबोनि राशि फरायथिनायखौ नायनो गोसो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्ट चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।